दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि खुंगा 9थि बोसोरारि जथुमा आरो कक्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाया दिनै जोबलांबाय। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि माइदांस्रि फोथाराव 10, 11 आरो 12 मार्च सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे बोसोरारि जथुमानि दिनै थामथि एबा जोबथा साननि हाबाफारि बायदियै मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। लोगोसे माननि बुंथिगिरि आलासि महरै सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि, बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया माननि आलासि महरै बाहागो लाफैनाय बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानाय गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव बर'नि गुदि बाथौ धोरोमनि सोमोन्दै आरो बे धोरोमखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जौगाहोनांगौ आयदानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। खुलुमबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे खुंगा 9थि बोसोर जथुमा कक्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारिनि जारिमिनारि माइदांस्रि फोथाराव सानथामनि आबुं हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बिनिनो दिनै जोबथा सान। अदेबानि थांनाय बे साननैनि जि हाबाफारिमोन बेवहाय आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय गोबां जोंनि जिल्ला आफादफोरा बेहाय बाहागो लाफैदों। बुंनो थाङोब्ला नेपाल, सोनाब बंग, मेघालया, नागालेण्ड, बांलादेश, दार्जिलिं बायदि जायगानिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैदों। मैयानि जि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनायाव खेबसेयैनो जोङो गं 40 फिरफिला जों बिरहोदों बे मोनसे जारिमिनारि बे माइदांस्रि फोथाराव। दा बिदिब्ला जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बा गुबुन गुबुन जि जोंनि जिल्लानि थान्दैफ्रा बाहागो लाफैदों। बेहाय जों मिथिदों जे बिथांमोननि बुंथिनायनिफ्राय आरोबाव माखासे गोबां जायगा दंबावो जेराव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा थाबैनो बेफोर जायगायाव दावबायनानै आरोबाव जों जिल्ला आफाद दानायनि लाहार फाहार खालामदों। जेरै दुलाराय गुदि बाथौ आफादनि माखासे जोङो थांखि आजावनाय जादों। बेनि गेजेराव गोजाम मावफुं आफादनि बिबान बिदिन्थिनि समा रंग'नाय लोगो लोगो फैगौ 3 बोसोरनि थाखाय आरोबाव जों गोदान आफाद बेहाय दानाय जाबाय। बे गोदान आफादाव देरलामांग्रा गयारि बिथांखौ आफादगिरि, गाहाय नेहाथारि हिसाबै रबिराम रामसियारि, लाइमोन आफादनि आफादगिरि हिसाबै सोरां ब्रह्म, गाहाय नेहाथारि हिसाबै किरण बसुमतारि आरो माइनाव आफादनि आफादगिरि हिसाबै रक्तिमा बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै फारुल मोसाहारिखौ मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों सायख'नाय जादों। जोंनि आफादारि बिथिंजों जोंहा मोनसे नेम दङ। गोजाम आफादा गोदान आफादनो बिबान होयो आरो गोदान आफादा गोजाम आफादनिफ्राय बिबान लानायनि समाव जोंहा सतबांसा एबा समायखेरा लानायनि बे मोनसे हाबाफारि। जोंनि धोरोमारि फोथायनायजों सैथ्र दानाव बे हाबाफारिया जोंना जाया। बेवहाय जोङो बैसागु बायनानै बैसाग दानाव जों बेखौ खालामगोन आरो बे हाबाफारिखौ बानजायनो थाखाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जोंखौ हांख्रायबाय आरो बिथांमोननि हांख्रायनायखौ जों मान होनानै बे हाबाफारिखौ कार्बि आंलं खुंफैनो थाखाय जोङो थियारि जादों। बेराफारसेथिं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोर जथुमा, बिनि उनाव फैगोन बोसोराव जोंहा 10थि बोसोर जथुमा जागोन। बे 10थि बोसोर जथुमाखौबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा गहपुराव बे हाबाफारिखौ बानजायनो थाखाय बिथांमोना हांख्रायदों आरो बिथांमोननि हांख्रायनायखौ मान होनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि थान्दै मेला आजावदों। दा बिदिब्ला आफादनि थान्दै मेलाव आरो माखासे थांखि जों लादों, जेराव दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय मावखुलिखौ जों सामगामि लादोंमोन थांनाय बे 9 बोसोराव। नाथाय मैयानि थान्दै मेलाव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय मावखुलिखौ जोङो कारिगाव थानसालियाव जोङो बेखौ शिफ्टिं खालामबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय मावखुलिया कारिगाव। बे कारिगाव थानसालियाव जोङो माखासे मोन 25 मेजर प्रजेक्ट जों इतिमध्य बेवहाय सरजाबदों आरो बे मोन 25 मेजर प्रजेक्टखौ मावफुंनो थाखाय मैयानि हाबाफारियाव रायजो राजानिफ्रायनो माखासे बेवहाय दान आवगायदों, दान बिथांमोना होदों। जों मिजिंथिदों गासै बर' रायजो राजा आरो जोंनि धोरोमखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा निस्सय जोंखौ मदद खालामगोन आरो कारिगावआव थाबैनो जों मोनसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय मावखुलि जों फसंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बेराफारसेथिं संकस खेराइ प्रजेक्ट कमप्लेक्स डेभेलपमेन्ट कमिटिनि बेनाराव जोंहा बेवहाय दानि बिटिआर सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि अननायजों जों इतिमध्य स्मार्ट फेन्सिं आरो बाउन्डारि वाल जों बेहाय इतिमध्य जों मोनबाय, बेखौ गायसनबाय। बेराफारसेथिं जोंहा बेवहाय कमिउनिटि हल जों बेबो जों मोनसे मोनबावदों, बेखौबो इतिमध्य संकस खेराइ कमप्लेक्स डेभेलपमेन्ट कमिटिनि बेनाराव लुगासिनो दङ। जों बेनि थाखाय बे खाबुआवनो दानि बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांसिम जों साबायखर होदों बेखिनि मदद खालामनायनि थाखाय। जों मिजिंथिदों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि थांखि आरो नोजोर, बेनो जाबाय जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ जोङो सारा मुलुगाव
जोंनि बर'फोर जेराव जेराव गोसारना दं बेखौ जोङो बुथुमनाय आरो खनसायनाय आरो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि माखासे गाहाय बोसोन बेखौ रायजो राजानो जोङो फोसावनाय जों जेराव मैया जों खेराइ होदों मैया हराव दहाय फुङावसो 7था 8थाहालागै बे खेराइया जादों जों मुलुगनि सान्थिनि थाखाय गासै बर' हारिनि खौसेनि थाखाय गोजोननि थाखाय बे खेराइखौ बेहाय होनाय जादों जों मिथिनायाव जोंनि खेराइया जाफुंदों बेवहाय जों जा थांखि आरो मिजिंजों जों खेराइ होदों बे बनरगावनि बे जथुम्मानि गेजेरजों बे थांखि मथे जोंनि बर'फोरनि खाफालाव गोजोन आरो खौसेथिया फैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं।